सोरगोनि महिमाजों गावनि महिमाजों सोमखिल' बस्थु माने जोंलावनाय जोमैनि रत्नाव जनानै फैगौ प्रभुआ संसाराव ना सोमखिल' बस्थुमा प्रभु आमने संसारमा प्रभुआ संसाराव फैगोनि जोंलावनाय जोमैनि रत्नाव जिरायनानै लोगोसे अन्तिमखौ सिहनो निसान प्रभुखौ आगमनमा जोबनाय बोथोरनि निसानफोरखौ नुसिगोन प्रभुनि फैफिननाय समाव अन्तिमखौ सिहनो निसान प्रभुखौ आगमनमा प्रभुनि फैफिननाय समाव जोबनाय बोथोरनि निसाना मा मा जागोन मा मा घटना जालांगोन जोङो बेखौ नुसिगोन युद्ध लड़ाई अनिफा दावहा गावजों गाव दानलायनाय सुलायनाय आंखाल खाथियाव सफैबाय जोबनाय बोथोरा बेनिखायनो जोंनि गाहाय थांखिया बेखौनो बुंदों সকলৰ হে ওচৰ চাপিছে এই কাৰণে প্ৰাৰ্থনা নিমিত্তে হুবুল আৰু সচেতন হোৱা আৰু এই বাथ्राखौनो नैथि सेसनाव बुङोबा पहरा गासैबो स्राङा जेब्लाबो नुजासारनो स्पष्ट जायो स्राङावहाय खोमसियावहाय जों नुलाया बे बाथ्राखौ बुंनाय जादों बेनिखायनो आं बुङो बे बाथ्राखौ आं बुङो नुलांनायफोर बोसोर सिगां मोनदों मा होनो दावहा युद्ध बिग्रह आंखाल महामारी सारा विश्व पृथिबियाव पाप दुखु सैनांनाय गाबनाय जिंगासिनाय बिखा सौनाय बिखा खामनाय नैबे बांसिन साव बांसिन जालांसिगोन पाप दुखु जादा बर्न संसारा विश्व भरिमा सारा विश्व भरियावनो बे पापआ दुखुआ आंखाला गांनाया उखैनाया सैनांनाया गाबनाया जिंगासिनांनाया लोगोफोर सारा विश्व पृथिबियाव दिनै जोङो नुनो मोनदों बोसोरनैसोनि सिगाङावहाय लकडाउन थांबाय कभिड-19 गिलु बालु नोंनि न'खराव आं थांदेरनो हाया आंबो नोंनियाव थांदेरनो हाया बेबादि कभिड-19 जानाय मानसिफोरखौ प्लास्टिकआव सोयै लांनानै गोबाङानो लामा ससेयाव थैलांदों बेफोर गिथावथाव जाथाय जानो थांबाय बे जानायजों लोगोसे दा फैबावदों नै जोंनि मोखाङाव जोंनि मेगनाव जोंनि खोमायाव हाबबावदों जायफोरनाखि मबाइल दङ नुदों न'आव जिरायगासिनो ना इउक्रेननि दावहा रासियानि दावहा आरो लोगोसे चाइनाया थाइलेण्डखौ कब्जा खालामबाय आरो बेबायदिनो नांदेरहां आमेरिकानाबो दा खाथियाव सफैदों दावहानि थाखाय गासै देशआ रेडि जाजोब्बाय लोगोफोर तृतीय विश्व युद्धनि सम हाबनाया खाथियाव सफैबाय सानना लादो लोगोफोर विश्व युद्धआ जालाङोब्ला बुहुमनि सुबुंफ्रा गासैबो आद्रि जासिगोन होननानै एसामिस निउसाव इउटुबावहाय जोङो बेखौ नायोब्ला इउटुब चेनेलाव बेखौ रायज्लायनायनि गेजेरजों बन्द खालामनो हाबाय हायाब्ला गोबां बुहुमनि सुबुंफ्रा आद्रि जासिगोन बेनिखायनो लोगोफोर दिनैनि गाहाय थांखिया बेखौनो बुंदों गोथां थासान्दियावनो नोंसोर समखौ बायनानै लादो उन्दुलांनाय नोंसोर गोथैनि रायजोनिफ्राय सिखां नैबे बुहुमा गोथैसालि जागोन लोगोफोर गोथैसालि बे बुहुमाव जोंनि थाखाय दिदोमै थानाय रायजो मोना बेनिखायनो जोङो जिउ सिरि मोननांगौ जोबनाय बोथोरा सफैबाय बे खारनाव दिनै मानो जोबनाय होनना बुंब्ला इसोरा गावनि धर्मसे बादि गावनि दाजानाय मानसिखौ गावनि बोसोनखौ लाजानो लुबैदोंमोन नाथाय गावनि बोसोनखौ लायाखिसै संसारनि अबिलासाव गोजावलांबाय गासै संसारनि मोदायफोरनि गासै गाज्रि आखल आखुथाय आरो बाबा जिउनि दैदेननायजों बोजायै इसोरनिफ्राय गोजानाव थांबाय आन्दायलांबाय लोगोफोर जोंनि बर' देंखोफोर मोनसे नाजादों आन्दायलांबाय संसारनि मानसिफ्रा ख्रिस्टनिफ्राय बुरखाय जाबाय बिसाजों मोदायजों हाबाब संसारालाय मा जागोन जिउआ बिसारावलाय मा जागोन जिउआ बिसारावलाय गोलाव रोजाबनानै आं बुंनो अनजायग्रा लोगोफोर जोङो अनजायग्रा बिदा फंबायफोर जोङो सासेबो जोङो आद्रि जाया बेनि थाखायनो बे जिउ सिरि मोननाय
प्रग्रामखौ मन्दलिहाय दिनै दैथायहरदों लोगोफोर बै समाव जेनेरेल थुक्राझार मिसन कम्पानियावनो खुङोमोन बे समावहाय जोंनि मन्दलियारिफ्रा ज' गासैबो न'खरै थांजोबनानै बाहागो लाहैनो हायोमोन ना हायोमोन ना बुंसाय बयबो ना हायामोन हायोमोन हाया सोरबाया बिजनेसमेन सोरबाया कृषक सोरबाया साख्रियाल मास्टारफोर समाखौ नागारना थांनो हादोंसोर दा सरकारा ओरैबायदि माबा लाबाय आसनि लाबाय मास्टारफ्राखौबो फैनानैसो गिदिंना थांनायावहाय रिपर्ट नङाब्ला रिपर्ट बानो ना बेखौबो सरकारनो रिटार्न होयो बेनि साख्रिनि ससपेन्ड जायो दाख्लैसो आं बिसोरो थांबाय आयं जोंनि लामा सेरफा स्कुला फैयो अफिसारफोर गाननानै गथ'फोर लाङो दंना गैया बेनिखायनो गिनांगौ जायोबा